फिसाला गोनांखा हिनजावखौ लानानै माबायदि खस्थ' मोनदों माबायदि बुजादों बे जाहैबाय बिराद वान्टेड मानसि जाना दुनियावबो वान्टेड जाना थासै। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङानो होनांसिगोन आरोना। ओमफ्रायो आङो मैया जे मोनायाव मोनसे भिडिअ होदोंमोन ना लोगोफोर, दा बड'लेण्ड रकनि माने बुजानायनि आरोना, माने गाज्रि रोखोमै माने बुदोंमोन। सोर बुदोंमोन बेखौ माने नोंथांमोना बयबो माने मिथिनो नाजादोंमोन आरो खायफा खायफा मिथियाखैबो जानो हागौ, मिथिबायबो जानो हागौ। मिथियैफोरा माने नायबानो जाबाय आरोना लोगोफोर। इनिफ्राय आङो माने दासो भिडिअ नुदों आरोना लोगोफोर, बिथाङानो माने फुल क्लियारिफिकेसन होदों आरोना, बोरै बुनाय बोरै मानाय आरो सोर बुदोंमोन। बिथाङा माने गावनि खुगाजोंनो माने फेसबुक पेजाव माने होदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायबानो जाबाय। बि गार्लस फेसबुक पेजाव होदो आरोना लोगोफोर। बि गार्लसआव गावनि माने फिसाफोरनि चेनेलाव होदो आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो बेखौनो माने नोंथांमोननि सिगाङाव आपडेट लानानै फैबाय आरोना। नोंथांमोना गाज्रि साननाङा, बे जेबो कन्टेन्ट गैयाबा जेबो मा गैया, बेखौनो लाबोयो बेखौनो मायो ओरै होननानै आं मैयायो माने भिडिअ होदों नालाय, जिहेथु मैयानि माने भिडिअ माने फुल माने मिथियासैना, ओंखायनो माने दिनै फिन खेबसेबाव माने नोंथांमोननि गेजेराव आपडेट लानानै फैनाय जाबाय आरोना लोगोफोर। दिनैयो बे हिन्जाव गदायनि गावनि बे हिन्जाव गदायनि माने फिसायानो बुदोंनो आरो गावनि हिन्जाव गदायनि फिसाफोरा गासै 6 जननो लोगोफोर। बाबा 6 जन फिसाखौ गारनानै आरो फिन माने हाबा जाफिननानै बे दा गावनि मा होनो हिन्जाव गदायनि फिसाफोरानो माने बेफोरबायसा अबस्था खालामदो जाहैबाय बिथांखौ। नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअखौ। रायजो नोंथांमोन आं मोननैसो बा मोनथामसो खोथा बुंनो नागिरदों। नोंथांमोनाबो बेबायदि फिसा गोनांखा हिन्जावखौ दाला। रायजो नोंथांमोन फिसा हौवा गोनांखा, फिसा हिन्जाव गोनांखा, बेबायदिखौ मालाबाबो दाला। आं जेरै खस्थ' मोनदों बेबायदि खस्थ' दामोन। रायजो नोंथांमोन नायदो लोगोफोर। दिनै आं मिन्थिबाय फिसाला गोनांखाखौ लानानै, फिसाला गोनांखा हिन्जावखौ लानानै माबायदि खस्थ' मोनदों माबायदि बुजादों। आरो बे खर'निल' नङा लोगोफोर, गस्लायावबो गासिबो नांजोबबायनो थैया। गस्लायाव नायबाय, गस्लायाव नायदो लोगोफोर, गस्लायाव माबायदि थै जादों, ओरैबायदि थै गबाय। ओरैबायदि खाथ्रा मानसि, बे बुजिनो रोङा बे मानसिया। नायलाय थैया माबायदि गदों, बेयावबो गबावदों थैया नै लोगोफोर, थैया नै बेयावबो गबावदों थैया नै, थै गदों नै बाहाय, नै माबायदि बुदों आंखौ अन्थाइ सायाव। हेल' रायजो नोंथांमोन, आं दिनै फंनैसो खोथा बुंगोन, मा फंनैसोल', 100 बारखौनो बुंगोन आं। जाय मानसिया आंखौ बुदों बे जाहैबाय आंनि हिन्जाव गदायनि फिसा। बिनि नामानो जाहैबाय हरि। सोरबाफोर बेबायदि गथ' गिदिर गोनांखा जुदि हिन्जाव दंबा बेखौ जेब्लाबो दाला। ओरैबायदि खस्थ' मोनो, आं जेरै खस्थ' मोनदों बेबायदि खस्थ' दा मोनदे लोगोफोर। आं बै समाव गथ' उन्दैखौ गालांनानै, आंनि सनिया सान्दियाखौ गालांनानैबाबो लाबोदोंमोन। नोंथांमोना मोजाङै गोसोआवब्ला, ओरैबादि गथ'फोरखौ गालांनानै, दुखुथिया सासे कानाडाजों गालांनानै, दाउ फारामाव गालांनानै, आंनो सासे हिन्जाव नांगौ होननानै फन हरनानै मिलायलायनानै लालायनाय जादोंमोन। बेखौ सोर बेबायदि फिसा हौवा गिदिर दंखायो होननानै सोर मिथिगौ। आं सानाखैमोन जे बेहा बिराद गथ' गिदिर दं होननानै, नाथाय उनावसो मिन्थिबाय बेहा गथ' दं होननानै, गथ' गिदिर दंखायो होननानै। आं सानदों मा सासे गथ' उन्दैल' दं होननानै, उनावसो मिन्थिजोब्बाय आङो। बिसोर गासै जाहैबाय 6 जन, 3 बिदा फंबाय, 3 बिब' बिनानाव।
आं बेखौ गरिब होननानै लाबोदोंमोन, गरिब होननानै लादोंमोन। दा होनबाय दा साजाया गरिब मानसिखौ अननांगौ ना अननाङा कमेन्ट बक्सआव लिरनानै हरदो लोगोफोर। आरो ओरैबायदि बानरामि बे मानसिया, ओरैबायदि सिखाव खाथ्रा बुंनाङा, मालिकनि खामानि गैयै खामानि मावलांनाय बियो। जेलि फानखुमाबाय, अन्थाइ फानखुमाबाय, डिजेल फानखुमाबाय। बे मालिकआ मिथिनांगौ मा जागोन बियो। बिफा हिसाबै बुजायनो मोना आरो लोगोफोर, बुजायबा रागा जोङो। बिफा हिसाबै बुजायनो मोनला, अननानैबो बुजायबा रागा जोङो।